5 बोसोराव कुनु जिहेतु हिंसायारि थासारि जायाखिसै कुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया गुलि बेरसि बेरफुवाखै एनकाउन्टारनि बाथ्रा गैया बे जोंसारखौ सोर गावथारा बे जनक कुमार ब्रह्मखौ सोर गावथारा बे हेमन्त नार्जारिखौ सोर गावथारा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारजों दावराव देख्रेब सारजों नारा नाथा जालायनायखौ जों नुनो मोन्दों जे बिटिसि इलेक्सननि उनाव बा रिजाल्ट फोसावखांनायनि उनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जाय बाथ्रायाव जोंहा दावराव देख्रेब साराबो फिननायखौ होनो गोनां जादों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा बुंदोंमोन दि जे जोंनि बे बिटिआर गोरोबथानि उनाव 5 बोसोरनि गेजेराव जेबो हिंसायारि गुलि गावलायनाय जेबो जायाखै होननायनि सायावनो दिनै दावराव देख्रेब सारा फिननायखौ होदों। बेजोंनो लोगोसे दिपेन बर' सारा बुंदोंमोन बे 5 बोसोर बिटिआर गोरोबथानि उनाव इउपिपिएल सरकार सलायनाय समावहाय जे हिंसायारि पुलिसनि गाग्लोबनाय जायाखैमोन बिनि सायावबो जोंहा दावराव देख्रेब सारा फिननायखौ होदों। दा लोगोफोर बा रायजोफोर जोंहा आरो बिनि गेजेरावबो जोंनि माखासे बर' रायजोफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा हाबा जाखांनानै बिबान लानानै दं बिथांमोनखौ सोंखारिदों आरो बिथांमोननि फारसे खावलायदों। जायफ्रा हाबा जाखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै दं बिथांमोना बे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनांगौ आरो बेफोर बिबानखौ एंगारनांगौ होननानै जोंनि माखासे बर' रायजोफ्रा खावलायदों आरो बुंदों। आरो मानो बुंखो बिथांमोना बेफोरबायदि बिथांमोना गासैखौबो फुल क्लियारै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। आरो आङो जोबनायावसो फंनैसो बाथ्रा बुंगोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसे दावराव देख्रेब सारमोनखौहाय आङो जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। स' नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। 5 बोसोराव कुनु जिहेतु हिंसायारि थासारि जायाखिसै कुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया गुलि बेरसि बेरफुवाखै एनकाउन्टारनि बाथ्रा गैया बे जोंसारखौ सोर गावथारा बे जनक कुमार ब्रह्मखौ सोर गावथारा बे हेमन्त नार्जारिखौ सोर गावथारा कुनु बेबायदि हिंसायारि थासारि जायाखिसै बै माने नागेश्वर बसुमतारिखौ सोर गावथारा बे मिया दैमारिखौ केन्टआव गनाय सोरमोन बियो आरो आर्मि पुलिसनि अपारेसन गैया आरो बे हिन्जावफोरखौ दख'ना खुगानो माव गारख्लायनायबा सोर बिसोरनि सरकार नङाब्ला बे न' बां सावनानै अनेक होखारबाय सोर दिनै गावखौ बुंजाबाय गोबां बर' सानजोआव जादों आइजोफ्रा दिनै बिसोरखौ होसोन होननानै ओंखारनानै माने दिनै ओंखारबोदों दा साबधान बर' फरायसा आफादनिसिम मोनसे गुरै खावलायहरनो नाजादों जाय बिथांमोना दा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आनसलिकआव बिबान लानानै दं बिथांमोनखौ जों दा मिन्थिनो मोन्दों गासैबो बिथांमोना हाबा जानाय सुबुं गोजा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला सासे सुबुङा गावनि संसार जानायाव गथ' गथायखौ लानानै आवगायलांनो नागिरो अब्ला जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो। बे रांखान्थिखौ जेब्ला मानसिया होसोयो अब्ला जोंनि साननाय हनाया संसारिक आरो रांखान्थिनि उनल' थानाय बायदिखौ जों दा नोजोर बोदों बा नुगासिनो दं। बिनिखायनो आं दानि बिबानगिरि बिथांमोनखौ दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा रोंगौथि गोनां बिथांमोननो एबसुनि गासै हाबा जानाय बिबानगिरिफोरा बे लाइमोनफोरनि आखायाव आबसुनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ हंगारनानै होनांगौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनिसो प्लेटफर्म। बिनिखायनो बे प्लेटफर्माव कुनु हाबा जानाय बिबानगिरि थानो नाङा आरो थानो मोननाङा। जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा बिबान लानानै हारिखौ सिबिनो जोंनि रांखान्थि हक आसार खान्थि हक कालचार गासिबावबो बिथिङाव बिथांमोना गोसो होनानै मावनो हागोन आरो इयुनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महरै बुहुमाव दिन्थिलांनो हागोन बा दालांनो हागोन। बिनिखायनो जोंनि संबिधान आबसुनि संबिधानाबो बेखौनो बुङो जे जोंनि आगोलनि बर' फरायसा आफादाव कुनु हाबा जानाय बिबानगिरिया
बा सुबुङा बिबान लानो मोनामोन। बेनिखायनो बिथांमोना संबिधानखौ मानिनानै प्रट'कल सिस्टेमखौ मानिनानै जाहाथे दानि जाखांफुनाय लाइमोन गोरों गोराफोरनो गाव गावनि बिबानखौ गथायना होयो बेखौ जोङो गुरै खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। लोगोसे जों दा नुनो मोनदों जोंनि आबसुनि बा अल बड' आबसुनि दुलाराय बर' फरायसानि हालोदा लासै लासै जोङो माने दुरबल जालांनाय नुदों। थिग बेबायदिनो जुदि लाइमोनफोरनि आखायाव जुदि जोंनि दावगाफुनाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि आखायाव जुदि हगारना होआबा लासै लासै जोंनि दुलाराय बर' फरायसानि जि गोहो बोलो बियो लासै लासै लोरबां जालांगोन आरो लोरबां जालाङोबा लासै लासै जोंनि थासारिया हारिनि थासारिया गाज्रि जालांगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बुंबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसाया जोंनि हारिनि सिनस्रि। जुदि हारिनि सिनस्रिब्ला बे हारिनि सिनस्रिखौ हारिनि सिनस्रि महरै जुदि दैदेनलांनांगौब्ला जोंनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनांफ्रासो दैदेननांगोन। मानो होनबा दानि दिनाव जों नुनो मोनदों जाय बिथांमोना हाबा जानाय सुबुंफ्रा बिबान लानानै दैदेनलांगासिनो दं सम सम बिथांमोना अबेबा नङा अबेबा समाव अबेबा नङा अबेबा राजनिति दोलोनि उन उन खारनायखौबो जों नुनो मोनदों। जाहाथे राजखान्थिनि खिबुआव बा उनाव खारा जों बेखौनो गुरैयै खावलायहरो बड' फरायसा आफादनिसिम। जोबथारनायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबावबाय दि दुलाराय बर' फरायसानि हाबा जानाय जायफोर बिबानगिरिया दङ बिथांमोना गोख्रैनो बिबानखौ हगारनानै दानि जावगाफुनाय गोरों गोरा लाइमोनफोरनो बिबानखौ गथायनानै होनांगौ। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे दावराव देख्रेब सारजों नारा नाथा जालायनायखौ दा आं बिनि बेलायाव बुंगोन नोंथांमोना बेफोरबायदि नारा नाथा जालायनायनिफ्राय खौसेथियाव फैदो आरो खौसेथियाव फैयोब्ला जोंनि बर' हारिया जौगागोन आरो मावनांगौ गोबां खामानि दंबावो दानि बिपिएफ सरकारा नङा होनब्ला दा जिखियानो जाया मानो रायजोफोर जोंहा बिपिएफआ दासिमबो सरकाराव समायखिरा लानो मोनाखै। जे समायखिरा लानो मोनैनि सिगांनो बा सरकार दानो मोनैनि सिगांनो बेफोरबायदि नारा नाथा जालायबाय थायोब्ला जोंनि बर' समाजाव गुबुंले थासारिया नुजाथिफैगोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा खावलायदों माखासे हाबा जाखानायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै दं बिथांमोना ओंखारनांगौ बिथांमोना बिबानखौ एंगारनांगौ। मानो होनोब्ला बे दुलाराय बर' फरायसा आफादा स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो जाय स्टुडेन्टफोर बिथांमोना रोंगौथि गोनां बिथांमोना निस्सय जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां थामोनथाजों दैदेनलांनो हानाय गोहो दं। दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै माखासे स्टुडेन्ट लाइफफ्रा जायफ्रा हाबा जायाखै सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो हाबा जाखानायफोरखौ खावलायदों आरो हाबा जाखानायफोरखौ बुंदों बिथांमोना न'खर जाबाय बिथांमोना गथ' गथाय खांबाय आरो बे गथ' गथाय खांनायजों रांखान्थिनि बेलायाव बिथांमोना होसोयै बिथांमोना हारिनि थामोनथाखौ होसोस्लाबनो हायाबा मोजाङै दैदेनलांनो हानाय गोहोआ एसेब्लाबो खम जायो। मानो बिथांमोना न'खर जाबाय दा न'खर जानानै बिथांमोना न'खरनि फारसे साननो गोनां जानानै फैयो। बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोराव बाहागो लानानै मोनसे गेरेमसा हारि दायो बेखौ खावलायदों आरो जायफ्रा हाबा जाखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै दं बिथांमोना बिबान एंगारनांगौ होननानै जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बुंदों। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टआ बे भिडिअनि गेजेरजों गोनांथार। नोंथांमोननि कमेन्टखौ जोङो फरायनानै बुजिनो हायोदि थारैनो बिथांमोननि माखासे रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।